बिथाङा एमएलए देरहायोबा बेयाव दादागिरि क्षमतागिरि आरो परियाल केन्द्रिक राजनिति सोलिगोन आरो फिसालाखौ पलिटिक्सआव लाबोनायनि प्लेनिं दङ होननानै बीपीएफ दोलोनि ओंखाम संग्रा न'निफ्रायनो आंनो खिथादों थारमाने आरो बे सिंनि खबर आरो बिथांमोनाबो बे खोथाखौ लानानै गोजोननाय गैया 20 बोसोराव बर' जातीय एजेन्डा इस्यु मोनसे 1% सिंगल पइन्ट बिथाङा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा बर' जातिनि इस्युआनो जा बिथाङा विधान सभायाव एसेम्ब्लियाव रेज खालामासै जायफोरा खेब्रै 4th टाइम एमएलए जाबाय 20 बोसोर एमएलए जाबाय रिहन दैमारि बिथाङा दिनै बिथांनो फिन आरो एमएलए होबावनांगौनि गोनांथि दङ होननानै आं साना आरो बे खोथाया रायजो राजानिबो खोथा जे 20 बोसोर जों बिथांखौ एमएलए नायबाय दा बिथाङा 2021 आव एमएलए जेनबाय 2025 आव एमसिएलए देरहानानै डेपुटि चिफ जाबाय इभेन बीपीएफनि मानसिफ्राबो बुंदों जे रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ जाना थानायानो मोजां बिथाङा एमएलए जानानै स्कुल कलेज लामा दालां जेबो बानायासै गतिके बिथाङा एमएलए जाफिननायनि कुनु जुक्ति गैया आरो एमएलए जाफिननानैबो जेबो मावनाय नङा मावनोबो हानाय नङा आरो बेखायनो बिथांनि विधान सभानि पारफरमेन्सआ 0 आरो बिथाङा एमएलए हिसाबै माने आनसाक्सेसफुल आनपारफर्म सासे एमएलए आरो जायनि थाखाय बयबो लुबैदों बिथाङा डेपुटि चिफआवनो थाथों नांगौथाय जों गोदान मानसि मोजां मानसि 25 बोसोर एबसुआव जातिनि थाखाय खामानि मावबोनाय जातीय स्वार्थनि थाखाय जातिनि स्वार्थआव खामानि मावबोनाय त्याग स्वीकार खालामबोनाय गोदान व्यक्तिनो जोङो बिबान होगोन आरो बिथांखौ जों देरहाहोगोन बिथाङा मा मावनो नागिरदों हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय रायजो राजानि थाखाय खेबसे बिथांनो सुबिदा होनाया मोजां बिथाङाबो सेक्रिफाइस खालामदों कारन बे खोथाखौ बेखायनो बुंदों रायजो राजाया जे बिएलटिनो खेबसे चान्स होबाय एनडिएफबिनो खेबसे चान्स होबाय गतिके दिपेन बर'नोबो खेबसे चान्स होनाया मोजां जे बिथाङा मा मावनो नागिरमारदों बे मावनो नागिरनायखौ खनसे जों नायनाया मोजां बे खोथाखौ बयबो बुंदों बेखायनो जोंनिसिम जिखिनि रिपर्ट बीपीएफ दला गावनि केन्डिडेट दङब्लाबो बिथांमोननि भटार रायजोआ जोंनो भट होगोन बीजेपीआ केन्डिडेट गैया बीजेपी बीपीएफ एलायन्स किन्तु बिथांमोननि सापर्टार आरो भटार रायजो राजाया जोङो भट होगोन आरो गुबुन गुबुन कंग्रेसआनो जा एपीबीआनो जा गुबुन गुबुन भटार रायजो राजाया जोंनो सापर्ट होगोन कारन जातीय एजेन्डा गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि एजेन्डाया जोंनि आरो बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया जायनि थाखाय थांनाय सानसे सिगां भैरबकुन्द आउटपोस्टनि मोखाङाव UPPL नि सापर्टार गाखोनाय गंसे गारि AS12 AG 1577 बे गारिखौ अन्थाइ खुबैनानै बीपीएफ दोलोनि रिहन दैमारिनि बिथांनि जिखिनि गुन्दा बाहिनी दङ जिखिनि बिथाङा गें फिसिनानै दोनदों आरो मोनफ्रोम जायगायाव गंथाम गंब्रै गारि गें फिसिनानै दोनदों जाहो लोंहो दोनदों केम्प खालामनानै थाखा फैसा होनानै दोनदों बे मानसिफ्रा अन्थाइ खुबैनानै गारिखौ सिफायदों जों थानायाव केस होदों एसपीखौ खावलायदों आरो स्पेशल डीजीपीखौ खावलायदों डीजीपी बिथांखौ खावलायदों आरो आसाम सरकार भारत सरकारनिसिम इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम रिटार्निं अफिसारनिसिम जों कमप्लेन हरदों जे भैरबकुन्द समष्टि उदालगुरि विधानसभा समष्टियाव जि गें आरो जि फैसा आरो जि गुन्दा फिसिनानै इलेक्शन देरहानायनि जि परिकल्पना खालामदों बे मुथे जोंनि ओनसोलनि थाखाय बे सान्थि गायसननाय ओनसोलनि थाखाय बे मालाबा मोजां खामानि नङा 15टा बिटिसिनि विधानसभा समष्टियाव जेबो दावराव दावसि गैया बयबो गावबा गाव प्रसार खालामदों 126टा आसामनि विधानसभा समष्टियाव जेबो दावराव दावसि गैया किन्तु एकमात्र उदालगुरि विधानसभा समष्टियाव रिहन दैमारि बिथांनि गुन्दा बाहिनी बे गेंआ थाखा फैसा जाहो लोंहो रायजो राजानियाव फैसा थाखा गारहैदों रायजो राजानि अरुनदयखौ दानना होदों दा बुंहैदों आरो अरुनदय होगोन 2 लाख थाखाखौ बिथांमोना रावनोबो होआबासिनो गावसोर लाबाय 25,000 प्रमोद बर'आ जि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होदोंमोन 10,000 दाननानै 15,000ल' थाखा होबाय आरो दिनै बिथाङा एमएलए दारायनानै देरहानायनि सिमां नुदों गासिबो क्षमताया दिनै रिहन दैमारि बिथांनि आखायावनो 20 बोसोर एमएलए 10 बोसोर मन्त्री एमसिएलए देरहाबाय डेपुटि चिफ जाबाय
टाउन कमिटिनि चेयारमेन हस्पिटालनि चेयारमेन कलेजनि चेयारमेन हाई सेकेन्डारिनि चेयारमेन डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि चेयारमेन बिथाङा रावनोबो क्षमता रावनोबो पजिशन रावनोबो हगारनो गोसो गैया गावनो नांजोबगौ समस्त क्षमता अधिकार बे गावनि आखाइ कब्जायाव आरो रायजो राजाया बिबेचना खालायगोन सासे मानसिनो बेसेबां बारे बारे अधिकार होगोन बेसेबां बारे बारे क्षमता होगोन सासे मानसिनो बेसेबां पावार होगोन आरो बेखायनो रायजो राजाया बुंदों एबाराव जोङो दला जि जाया मानो केन्डिडेटखौ नायनानै भट होगोन आरो केन्डिडेटनि सार्थआव भट होगोन बे खोथाखौ बयबो बुंदों आं बेखायनो रायजो राजाखौ बुंदों गिनायनि दरखार गैया नार्भास जानायनि दरखार गैया जोङो साहसनि गेजेरजों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ देरहागोन 100% देरहागोन आरो बिथांनि गुन्डा बाहिनी गें जायफोर फिसिनानै दङ पुलिसा जुदि उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोनखौ जुदि हमा जिहेतु जों केस होबाय एफआइआर होबाय जुदि एरेस्ट खालाया जोङो भारत सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम हरगोन राष्ट्रपति प्रधानमन्त्री गृहमन्त्रिनिसिम जोङो लेटार हरगोन UPPL दोलोनि जानानै जाहाथे बेयाव गें आरो गुन्डागिरिनि पलिटिक्स सोलिया थाखा फैसा होनानै जोंनि मानसिफोरखौ बायखांगासिनो दङ जेराव जोंनि सापर्टार फैयो बेयाव 50,000 1 लाख 2 लाख 10-20 हाजार होनानै बिथांमोना बायखांगासिनो दङ तारमाने जेनगोनखौ मिथिनानै गिदों बयबो बुंदोंमोन बिथांखौ MLA गेलेनाङा नोंथाङा डिपुटिशिपखौनो मोजाङै मावदो जिहेतु MLA जेनखाबाय 2021 आव रायजोआ रिजेक्ट खालामबाय रायजोआ बिथांखौ माने जोगारबाय किन्तु बिथांनो क्षमता नांगौ पावार नांगौ जायनि थाखाय बिथाङा फिन MLA दारायनानै बे गुन्डागिरिनि पलिटिक्स दादागिरिनि पलिटिक्स आरो गें पलिटिक्स फैसा थाखा राननायनि पलिटिक्सखौ दिनै बिथाङा अपेन केम्पेन खालायाबासिनो मानसिफोरखौ बाहायनानै बेबायदि मोनसे परिबेस खालामदों बे परिबेसखौ रावबो बेयाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि रावबो मोजां मोना आरो जेसेबां दादागिरि गुन्डागिरि खालायगोन रायजो राजाफ्रा बेनो भट होनाय नङा किन्तु आं बुंबाय बिथाङा MLA देरहायोबा बेयाव दादागिरि क्षमतागिरि आरो परियाल केन्द्रिक राजनिति सोलिगोन आरो फिसालाखौ पलिटिक्सआव लाबोनायनि प्लेनिं दङ होननानै BPF दोलोनि ओंखाम संग्रा न'निफ्रायनो आंनो खिथादों थारमाने आरो बे सिंनि खबर आरो बिथांमोनाबो बे खोथाखौ लानानै गोजोननाय गैया आं दिनै रायजो राजाखौ खावलायबाय फिन नोंथांमोना गावनि फिसा गावनि फंबाय गावनि गथ' बायदियै खेबसे आशीर्बाद हो मदद हो 9 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो भट होनानै जाहाथे नोंथांमोननि बिजाथिखौ देरहाहोगोन आरो बेखिनि खोथाखौनो आं दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायबाय जों जेब्लायबो शान्ति गोजोन गायसननायनि थांखियाव स्कुल कलेज मेडिकेल कलेज इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज नार्सिं कलेज पलिटेकनिक गायसननायनि थांखियाव जों दङ किन्तु बिथांनियाव बे थांखिया गैया बिथांनियाव जेबो एजेन्डा गैया बिथांनो खालि क्षमता नांगौ पावार नांगौ किन्तु रायजो राजानि जौगानायनि अरुणोदय आसनिनि एजेन्डा गैया दानना होनायनि आसनियासो दङ होनायनि आसनिया गैया जाख्ल'नायनि आसनियाव दङ होनायनि आसनि गैया बे खोथाखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों